सामनिफ्राय जों दिनै प्रेसमिट मा फाइनानि ना 6 तारिख फेब्रुआरि 2023 दिनै हराव chakmaghat दिनै बुबाग्रा फाइनाय बोरै बागै जों दिनै खलाइखा दिनै तेलंगाना पलिटिकल डिस्ट्रिक्ट इंटर कन्स्टिट्यूएंसी हराव जरुगनाय बुथुबुंनाय ओमफ्राय अब तेलंगाना टाउन हल सानो 10 तारिखसिम जों आरो जमायै खुंनाय आरो जों मार्च फैनाय 11 तारिख बिसिंगो आरो थिक 12 ताव जों chakmaghat फाइस फैनाय बोरै बागै जत ब्लक प्रेसिडेंट संनो जों दायित्व रिखा गारि बाहिकै बरक खलायलायनाय बरक जत दायित्व रहजा जेबो जों दायित्व मारनो चिनि इयर संनो मार थानाय बिसिंगो रेडी खाय नरक जतनो भलन्टियार सामुमा थांनाय ओमफ्राय आरो चिनि डिसिप्लिन खायसो उसुक chakmaghat जरा फाइस फैनाय बागै चिनि अनेक डिसिप्लिन नांगौ आबुनि दायित्व चिनि तेलंगाना पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि इयर रत्न जों दायित्व बार रिखा एबो हावाई बारनि चिनि 300टा बाइक प्रत्येक कन्स्टिट्यूएंसी में 100 300टा बाइक बुबाग्राना हावाई बारनि चिनि लामसकनाय ओंखाय जों रुट टू खाय फाइजानि जाते केबो कोनो रकम अघटन आचरण बा कोनो दुर्घटना घटिया तिखाय खूब डिसिप्लिन खाय जों मा फाइनाय बनि बागै चिनि जत ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी TWF YTF एवं चिनि पेरेंट्स पार्टी जों जतनो गाहाम खाय जों खानानि सामुनो मा चारिलायनाय बनि बागै अ महा मिसिल जमायै तुंनानि बागै चिनि जत ताकुब ते बुकुब चिनि तेलंगाना पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि उंगै जों कबगो कल्याणपुर कन्स्टिट्यूएंसी नि तेलंगाना कन्स्टिट्यूएंसी नि कृष्णपुर कन्स्टिट्यूएंसी नि जत ताकुब ते बुकुबनो जों कबगो जाते जतनो खाना खालसा सामुं खिबै चिनि अ नाखारमुं बुबाग्रानि एमां चिनि ग्रेटार टिप्रानो सक्सेस फाइनानि बे फाइनाय 16 तारिखआव चिनि जे विधानसभानि बुथ ओ बुथ चिनि 3 जन कैंडिडेट 27 कल्याणपुर चिनि मणिहार देवबर्मा चिनि तिप्रामथानि 28 तेलंगाना अभिजित सरकार 29 कृष्णपुर चिनि महेंद्र देवबर्मा ओ प्रथम कैंडिडेट न जों कप्लाय खायनि बागै चिनि जत तिप्रासानि न एवं जरा जनरल तंनाय बरनबो जों कबगो फायदि खना चिनि एटा महामिसिल एटा इलेक्शन जन समावेश ओ समावेश न सक्सेस खायति सनान बागै तेलंगाना पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि जत चिनि बरक थुं वानजिं थुं गुरुक थुं जतनो न जों कबगो फायदि जों जतनो याप्रि बाक्सा पाल बाक्सा खाय चिनि नाहार बुंनो सक्सेस खायनि बागै बुबाग्रानि चबानो जेबो कुसुं कुथार खाय कप्लाय खायनि बागै जों खानानि जनसभानो सक्सेस खायनाय नि कबगै आनि ककिसियारनो पारिका हामबाय मेडिया